Naim kaza. Menani kaza. Naim. खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै नोंथांमोननिसिम आं गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना मोजां नुयोब्ला प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे आं नोंथांमोननो गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानो हायो। बिदिब्ला भिडिअ फारसे आवगायलांनोसै। हाबबाय बोरै नाखौनो जगन्नाथ आराम से पानी आ गया अंडे गामसा भी खुल गया मेरा Tira aku segala nih, dua. Jalan ini. Guru sebenarnya nih, nak sama banyak guru ya nih. Mabi Samo sonaंगोन बेखौबो जानांगौ सब हाय दे सायाव लाबोदो सायाव लाबोदो सायाव लाबो गोजौ लाबो गोजौ खासिफ्रावबो गाना ओइ देखो पाथर गलाप वाव इ हले गोगोमखा नै सुपार खावैयाबो आयौ सिंगि गासैबो सिंगि खाजा सोलास्लिमजोबनांगौ Ya mas gede kau ya, siapa lah? Ini masih besar. Ini yang jembos itu ini. Udah kangkang lo beneran sih. Kangkang mana? Ini kangkang. Kau bau nih guys men, kau kuno ketiak ya. Wow. Kau masih. Taman punya mana? Ini mas men. Di sini ngai kamu ada. Bener. Ini gua. Mandek sore. Ini. Garis deh. Sulit aja. एक मिल गया malah kan jangan bayang garam sini ini mirla cepat ini इतना बड़ा मछली आया है सिकुड़िया kali kau dengar mah waduh deng ini masih
beri umum lagi le. Labra, no. Umum ni ba kri, jura. Hisab. Jaben mah doa. Hisab begini aja dulu. Ini kusiak di dalam lah. Hei, lanong li. Kayaknya mah dia mah. Ini di bawah kusiak. Tuh. Beri umum bang ni. Kayaknya mah ya. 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 Naim kaza. Ini masih bu. Khát vậy, chưa làm chưa rồi. Mà chơi mà lên mà thầm mà bên mà bắt quay sát. Cứ luôn mà. Đang sổ dám ra. Magur. Magur này thế. Nih, Kang Jimmy nih. Kang Jimmy apa? Sapa? Kang Jimmy. Jatuh kan kita deh. Này khang krab iku sirip disagan. Dंबाव दा खांख्राया? ओइ लख'जोब. दिहुनबानो ओंखारो फाग्लासो खांख्राइ सायग्राया ना रानग्राया एक्सट्रा. बे नाखौ राननायखौ देखायो नामाब्रा नाया बे फिसासो गिदिरखौ नै गिदिरा माबा लानांगौ मोनगोन मोजां जायो जानायालाय बल' लानांगौ मोननो हागौ जेला बाल्थिंफ्रा मोजां लानांगौ मोननो हागौ Wah, खांख्राइफ्रा माथो आमदानिथारलै जाग्रा गैया नै खारलाजोब्बायसो जानोबा फै सोरबा जानोबा फै बिदिनो संखागोन आरोना बेखौ गथा गथायैनो संखागोन बेबायदिनो एसे नायलांबाय थाबानो जाबाय माबोरै जायो मबाइलाव खायसे एसेल' नुदों बेखौ नङाबा फुरा गामलाया बिराद माबा महनसे जानाय गामला इयो फुरा महनसेनि बारा दं खांख्राइहाय इयावल' हमसैखो बेखौ डाइरेक्ट बिदिनो संखागोन आरो खुसियाफ्रा नुवाखै मासेयानो सेरबा गाहाम जानाय बिदि नुफेरदों माब्लाबा माबाफोरसो दं खुसिया र' मासेयावथ' सेरसेनि बे 1.5 केजि दं नैबे मासेया बाब जोबबावाखै बेखौ बिदिनो साफानो सुनोसै आरोना साफा सुनानै खनै होदोलै डाइरेक्ट बिदिनो सारायाव गारसोमखाबाय मा मडेल नायनो नैबेखौ गारनांगौ होमबाबो नैखौ नैबे माबाखौ मा होनो इखो दाबु नैबेखौ गारनांगौ नैखौ नैयो बे खिथायो माने गामसाखौ गामसा नैबे गामसाखौ गारनांगौ आरोना इन्दालङि बेखौ गारनानै थ्रोब बेखौ खुनु माबानांगौ दरखार गैला बेखौ बोखावनांगौनि दरखार गैला बेखौ दा सुनानै साफा सुनानै सारायावल' गारसोमना होदो आयदै अरनो नागिरदों बे फिसाफोरखौ गारलायनो दरखार गैया आरोना डाइरेक्टनो खुगायावबो सोनो हायो बिदि खुनु खोथा गैया आरोना साव बायदिसो होखागोन सावमिन बायदिनो डाइरेक्ट ओइ हाबनो हासिगोन जानाय नङा गैला माबायाव नाया माथो नै थफ्लासे थफ्लानै थफ्लाथाम थफ्लाब्रै जाबाय बे आग्लायनायसो नैखौ दा बे खांख्राइजों एवगोन जमा सोरनाव दं बाय मा लानो दं आयौ खांख्राइया जोब्बाय गैला बिसोरनाव मोननो हागौ Lo đi theo xe, direct on.
Masih